जोंनि गासै बड'लेण्ड हालामनि बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखरसो बावग्रोहर। बेजों लोगोसे आंनि बंस'नि जि माखासे कर्मिकता बा हाबा मावगिरि, बेजों लोगोसे जोंनिनो माखासे फरायसा फरायसुलि आरो बेजों लोगोसे जोंनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सेन्ट्रेलनि आरो डिस्ट्रिक्टनि बंस'नि वार्कारफोर बिथांमोनसिम आं दिनैनि जे दिल्लीयाव जि जोंनि मोनसे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड दाबिनायनि जि मोनसे सोमावसारनाय बेखौ जाफुंहोनायाव बाहागो लानायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर हायो। बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ आं गासै बर' रायजो राजानिसिम फोरमायहरनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि जि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां जोंनि आलादा रायजो, बेखौ जोङो जि दिनै ब्रैथि खेब हिसाबै जों ब्रैथि जेनेरेसना जों दाबिनो थांदों बा दाबिनानै जों दिल्लीनि जि जन्तर मन्तराव जों मोनसे सोमावसारनाय जों मोनसे हाबाफारि जों लानानै दिनै जों रिटार्न जाफैफिनबाय। दा बे जाफैफिननायाव जों मोनसे गोजोननाय मोनबोदों। जोंनि जि गोजामसिन जि दाबि सा सानजा भारतनि जि गोजामसिन दाबि होननानै बुङोबा जोंना बे मोनसे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बा जोंनि बर'फोरनिनो आलादा रायजो। दा बेयाव गोबां जोंनि भारत सरकारनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय अफिसियेल आरो माखासे मिनिस्टारफोराबो जोंखौ फ्राय पजिटिभलि मेसेजखौ हरदों। बिथांमोना बुंदों नाजाबाय था, सानसे मोनगोन। दा बेफोर खोथाखौ लानानै आं रायजो राजानि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मोनसे मोनसे गोख्रों मेसेज हरो, जाहाथे रायजो राजाफोरा डाउट गैयाजासे, सन्देह गैयाजासे जोंनि ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गोसो गोरबोजों बावसोमनानै बाहागो लायो। आं बेखौनो बुंहरो। मेसेजआ बेनो मा होननानै बुङो, रायजो राजाफोरा दिनै गोबां माखासे स्टप जानानै थानायनि थाखाय बे बिटिआर सुक्तिनि उनाव गोबां माखासे बड'लेण्डनि जि मोनसे सोमावसारनाय बे थाद'नायनि थाखाय गोबां कनफिउसाव दं। दा बे कनफिउस थायालासे जों बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो बंस'निफ्राय जानानै, जाहाथे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव खुनु गोसोआव आघात लायाजासे फैयो आरो बंस'आ ओरैबायदि मोनसे माबाखादों बा सानखादों, जाहाथे बे जि ब्रैथि खेबनि सोमावसारनाय बेनो जोंनि बड'लेण्ड आलादा रायजो मोननायनि मोनसे जोबथा सोमावसारनाय, जों बेखौ बुंगोन। खम समनि गेजेरावनो दाजानायनि आसाया जि मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जि मोनसे पलिसि जे जों नुबाय थादों 2025नि जि सिगां सेन्ट्रेलाव बा भारतआव मोनजि रायजो सोरजिनायनि बाथ्रा, जों बे मोनजि रायजो सोरजिनायावहायनो जोंनि बड'लेण्डखौ डाउट गैयाजासे, सन्देह गैयाजासे जोंनि ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गोसो गोरबोजों बावसोमनानै बाहागो लायो। आं बेखौनो बुंहरो। मेसेजआ बेनो मा होननानै बुङो, रायजो राजाफोरा दिनै गोबां माखासे स्टप जानानै थानायनि थाखाय बे बिटिआर सुक्तिनि उनाव गोबां माखासे बड'लेण्डनि जि मोनसे सोमावसारनाय बे थाद'नायनि थाखाय गोबां कनफिउसाव दं। दा बे कनफिउस थायालासे जों बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो बंस'निफ्राय जानानै, जाहाथे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव खुनु गोसोआव आघात लायाजासे फैयो आरो बंस'आ ओरैबायदि मोनसे माबाखादों बा सानखादों, जाहाथे बे जि ब्रैथि खेबनि सोमावसारनाय बेनो जोंनि बड'लेण्ड आलादा रायजो मोननायनि मोनसे जोबथा सोमावसारनाय, जों बेखौ बुंगोन। खम समनि गेजेरावनो दाजानायनि आसाया जि मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जि मोनसे पलिसि जे जों नुबाय थादों 2025नि जि सिगां सेन्ट्रेलाव बा भारतआव मोनजि रायजो सोरजिनायनि बाथ्रा, जों बे मोनजि रायजो सोरजिनायावहायनो जोंनि बड'लेण्डखौबो जों सोफाजाबनानै जेनिखि जोंनि बड'लेण्डआ सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन दाबि, बे दाबिखौ जों सोफाजाबनानै जाहाथे 2025नि गेजेरावनो जों जोंनि जि दाबि बड'लेण्ड सेपारेट स्टेट बा आलादा बड'लेण्ड रायजो, जों बेखौ मोननो हागोनखौ जों आसा खालामो। बेखिनि।